हेलो लोगोफोर, गिबियाव आंनि बे बड'लेण्ड हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोन नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आंनि बे शर्ट भिडिअनि थांखियानो जादों जाय बिथांमोना दिनै दिल्ली, मुम्बाइ, गुजरात, बेंगलर बायदि जायगायाव दिनै थांनानै गावनि फेमिलिनि थाखाय दुखु खस्थ' सहायनानै दिनै खामानि मावनो थांदोंमोन। दिनै बिसोरो जेनाखि COVID-19नि जाहोनाव दिनै बिसोरनि खामानि मावनायफोरा दिनै माखासे कम्पानिफ्रा बन्द' जानायलाय एबा माखासे हटेलफ्रा बन्द' जानायलाय दिनै बिसोरो गोबांथार थानाय जानाय लोंनायनि आंखालाव दिनै बिसोरो दुखु खस्थ' सहायनो गोनां जादों। नाथाय मा खालामनो, बिसोरनि थानाय जानाय लोंनायखौ रावबो नुहुरैलाय दिनै बिसोरो गोबांथार बेफोरबायदिनो दुखु खस्थ'खौ मोननो गोनां जाबाय। आरो सोरबाबा दिनै जोंनि जेनाखि आसामनिफ्राय खबर मोनजानायफ्रा दिनै बिसोरो थाइफा थाइनैजों सहायबो मोनबोबाय, नाथाय सोरबाबा मोनाखिसै। नाथाय बेजों मा जानो, COVID-19आ बावनायनिफ्राय बावनाय जानायलाय आरो बन्द'आबो बावनायनिफ्राय बावनायसिम जानायलाय दिनै बिसोरो बे एखे खस्थ'आनो मोननायलाय दिनै सोरबाबा न'खरनिफ्राय फैसा सोनायजों फैनायनि लाहार फाहारखौ खालामनो मोनबाय। आरो बेबायदिनो लाहार फाहारा जानायलाय दिनै सोरबाबा बेबायदिनो ट्रेनजों फैनो मोनबाय। नाथाय सोरबाबा खुब दुखुनि बाथ्रा थाबायनानैबो फैनो गोनां जाबाय। आरो साइकेलजों मैयासिमाव आं नुनो मोनदों बेसेबांबा ज' साइकेलजों बेसेबांबा गोजान जायगानिफ्राय बिसोरो हान्थिनो गोनां जाबाय। नाथाय आङो मिथिया बिसोरनि फैनाया माब्लासिमाव सफैगोन। नाथाय खुब दुखुनि बाथ्रा, दिनै बिसोरनि थाखाय जेबो राहा लानो हायाखिसै। दिनै बिसोरो बुंदोंदि जेनाखि खुगानि बिसोरनि भिडिअ खालामनायजों बुंदोंदि दिनै जोङो बेफोरबायदि स्टेटनिफ्राय दिनै जोङो बेफोरबायदि आसामसिम दिनै साइकेलजों हान्थिनो गोनां जाबाय। अन्नानै दिनै बिसोरो बे भिडिअखौ बिसोरो शेयार खालामनो थिनदों। नाथाय आंबो दिनै बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि फैनायनि हान्थिनायखौ आं दिनै फोरमायो। दिनै गोबांथार दिनै बिसोरो दुखु खस्थ' मोननांबाय, जेन' बिसोरनि फैनायनि थांखिया जेन' बिसोरो लामा सामायाव जेबो जाया आरो मोजाङै मोजां जोंनि बे आसामसिम सफैयो आरो गावबागाव न'आव जेन' बिसोरो थांफिननो हानायखौ मोनो आरो मोजाङै मोजां सफैनायखौ मोननो हानाय बायदि। अन्नानै नोंसोर बे भिडिअखौ सोरबाबा नायदोंब्ला शेयार खालाम, जेन' बिसोरनि फैनायखौ साफ्रोमबो दिनै जोङो बे ससियेल मिडियानि गेजेरजों एबा बे इउटुबनि दारै जोङो दिनै बिसोरनो खोन्थानो हानाय बायदि। गोजोन्थोंसै।